Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बरायबाय नोंथांनि सिगाङाव फिनाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल नायनानै बिदिब्ला नोंथांना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम लांदों लोगोफोर आं दिनै नोंथांजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर जोंहा साननैसो सिगां मोनसे भिडिअ गोबांथार भाइरेल जादोंमोन फेसबुकआव बे मा भिडिअआव भाइरेल जादोंमोन होननानै बुङोब्ला नोंथांना गोबांथार मानसिया नुखाबाय जानांगौ बे भिडिअखौ बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर मा जायनाखि सासे जोंनि बिफानिजों समान बैसोनि सासे सुबुं एबा मानसियाहाय मोनसे जिबौ सौनाय सैमा अरनायखौ फाहामनो हायो होननानै मोनसे भिडिअखौ जों गोबांथार नुनो मोनखाबाय ओमफ्राय बे भिडिअखौ नुदोंब्लाबो जों बिनि फुल डिटेल्सखौ जों मोनथियामोन ओमफ्राय बिनि कन्टेक्ट नाम्बारखौबो जों मोननो हायाखैमोन आरोना बिथाङा मा जायगानि बबे डिस्ट्रिक्टनि मा गामि बेखौ जों मोनथिनो मोनाखैमोन आरोना ओमफ्राय फाइनालि आं दिनै नोंथांमोननि गेजेराव नैबे जाहा बिमायंखौ नोंसै बिमायंनि मोनसे फुल डिटेल्स ओंखारना फैदों आरोना कन्टेक्ट नाम्बारखौबो आं नोंथांमोननो सिक्रेटआव होनो हागोन नोंथांमोना गोसोब्ला जगाजग खालामना थांनो हागोन आरोना नोंथांमोना जिखुनु जाया नैबे जोंना आयंआ मा जायगानि नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लादो आरोना ओमफ्राय आं बै कन्टेक्ट नाम्बारखौ सिक्रेटआव होगोन दे नोंथांमोना स्क्रिननिफ्राय लानो हागोन आरोना जिखुनु जाया नोंथांमोना नैबे लोगोफोर भिडिअखौ नायनायनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायहरनाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदिनो आं नोंथांमोननिसिम मोजां भिडिअ आपल'ड खालामबाय थायो नोंथांमोना बे भिडिअखौ नुनो हानाय बायदि नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरोना ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालामबानो जाबाय बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायना लादो नामा आंनि लकेसना जिल्ला आंनिया क'क्राझारानो डिस्ट्रिक्ट क'क्राझारानो आरो साब डिभिसना जोंना गसाइगावनि सिङाव थानाय कुसुगाव जलाइसि होननाय जायगायाव जलाइसि आरो बे जलाइसिनि एसे खोलाहा फैयोब्ला गामिखौ जोंना रेजिस्टारि गामिया रमेन्द्रपुर होननानै बुङो आरो ओरैनो जोंनिया फाथैबारि होननानै बुङो बे गामियाव फैयोब्ला आंखौ मोननो हागोन आरो नों नाम्बारखौ होसिगोन नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं होगोन आरो कन्टेक्ट नाम्बारखौ मोनोब्लाबो आंखौ टाइम लानानै बुनांगोन आङो सिगां बेबादिनो सासे सिख्लासा हगारनायाव आं गोबां सैनांखांबाय बे नाम्बार होनायाव हरखि सान नुनो मोननाय बेबायदि आंखौ खालामनायाव आं दुखु मोननानै बे भिडिअखौ दानहोखानाय जादों दा आङो बयबो फाहामजानांगौखौ मोननांगौनि थाखाय आङो नाम्बारखौ होनानै होगोन अब्लाबो माने नांगौब्ला सान आरो हरब्लाबो बुंनो हागोन नाथाय घटनाफ्रा नंगौब्ला बुंनो हागोन आरो घटनाया नङाब्ला ओरैनो बुङैया मोजां आं बेखौ रायजोफोरनिसिम रिकुवेस्ट खालामनाय थाबाय जाहाथे मोनाबिलिनि 7टासिमाव बुंनो हागोन आरो हरावबो बुंनो हागोन खिन्थु घटनाया माबा मोनसे जाथारबायब्ला नांथारगौ जायोब्ला बेवहाय बुनानै रायज्लायहरनो बा खबर लाहरनो हागोन आं बेखौ बुंबाय आरो मोनसे माबायाव कमेन्टआव बे बुहुत कमेन्ट दङ सैमा फाग्ला अरनाया हामगोन ना हामा सैमा फाग्ला अरनाया हामा नङा खिन्थु गोबाव समनि जाब्लाबो हामो नाथाय बिनि ब्रेनाव एटाक जाखायोब्ला बेखौ सोखानांगौआ एसे गोब्राब जायो बेनिखायनो ब्रेनाव नाङोब्ला एसे हामनायखौ खम नुनो मोनो हामजानाया ब्रेनाव नाङोब्ला हामफिननांगौआ भाग्यनि खोथा थायो आरो जुदि ब्रेनाव जुदि नाङाखैब्ला गोबाव समब्लाबो बेहा जथेस्थ' हामनायनि बेबस्था दं बे आरो